हेलौ लोगोफोर, गोबाव दिननि उनाव गोबां खामानि मावनायनि गेजेरजों पिकनिक जानो होननानै दिनैसो पिकनिक जानो खाबु मोननायलाय गासैबो ज'यैहाय स्टाफै पिकनिक जानो ओंखारबोबाय। लोगोसे गोबां खामानिनि गेजेराव थानायलाय आंनि निजेनि शर्ट भिडिअखौबो हगारनो सम मोनाखै। लोगोसे देहायाबो एसेबां थिग नङा आरो माथोआबो बायना दङ। आंनि गोबां शर्ट भिडिअ बानायनो गोनां आद्रा नांथाना थानायफोरखौ बे साननैसोआवनो मागोनि सिगां हगारगोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि शर्ट भिडिअखौ नायनो होननानै नेना दङ नालाय।